देवबार फिसा आंनि लामायाव हेंथा दाहो। आफा, आं नोंनि लामायाव सिगाङावनो हेंथा होनांगौमोन, नाथाय आं जोबोद गोबाव खालामबाय। नोंनि साननाय बायदि गासिबो मावनो हाजोबा आफा। दाउस्रि देलायखौ गावनि गोसो बायदियै थानो हो। मा होनदों नों बिमाखौनो नाम खारिदों? नोंहा एसेबां गोहो जाबायना देवबार? आफा, नों एसेबो साननानै नायथाराखै नामा? दाउस्रि देलाय आरो नोंजों जोबोद फाराग दं। मा फाराग दं? गावनि फिसाजोनि समान बैसोनि सिख्लाखौ हाबा खालामनानै लाजिनाय मोनाखै आफा नोङो? लोगोसे मालाय सिख्लानि जिउखौ बेफोरबायदि खालामनो? बेबोथ' आंखौ गोसो थोदोंना थाखानि लबाव। बेफोर मालाबा गोरोन्थियाव जाफ्लाङो, अब्लानो बेफोरबायदि साजा होगोन नामा नों? नोंबोथ' नोंनि गोसोनि साननायखौसो सुफुंनो नागिरदों नङा होमबा? बेनिखायनो दाउस्रि देलायखौ नोंनिफ्राय गोजानाव आं जेब्लाबो दोनगोन। बेनि थाखाय आं मा खालामनांगौ खालामजोबगोन। आइयाव एसेबां गोहो गोराना नों देवबार? दाउस्रि देलाय, नों न' सिङाव थां। ओइ देवबार फिसा, आंजों जुजिनो नागिरदों नों बिफाजों? आफा, मालाबा बिफाफोरखौबो बुजायनांगौ गोनां जायो। बिफाया जुदि गाज्रि लामाजों थाङोब्ला, गाज्रि डिसिसन लायोब्ला। आं मा गाज्रि लामा लादों? दाउस्रि देलायाथ' आंनि हिनजावसो। नाथाय दाउस्रि देलाया नोंखौ मालाबाबो गावनि फिसाय होननानै मानियाखै। आरो जाय मानसिया गोसोआनो गैया बेखौ मालाबाबो जबरजस्ति खालामनानै गावनि हिनजाव खालामनो नाङा। अन्नानै दाउस्रि देलायखौ गावनि गोसो बायदि थानो हो। न'आव थौदो। आं न'आव थाङा। जावैसोखौलाय मानो बिदि खालामदों फिसौ देवबार? न'आव जल्दि थौ आफा। फिसा देवबार, खोथाया गाज्रि जागोन। आं बेफोरखौ जेबो मिथिया, थौ न'आव। ओइ नालायथि, आथिं आखाया बिराद मानग्रा जादोंना नालायथि नोंना? दसेनो बेयाव दसेनो बैयाव खारनाय मानसियालाय मानो फैफिननांगौ जाखो? आयै, आं नोंखौ जोबोद गोसोखाङो, मिथिगौ ना? मालाया जेखियानो जाया मानो गावनि बिमाया गावनि बिमा जायोना? बेनिखायनो नोंखौ गोसोखांनानै फैदों आं। नोंबोथ' न'आव हारसिंसो थायोना आयै? बेनिखायनो आं बे बादथामिज बोरायनि थाखाय फैफिनाखै आयै। नोंनि थाखायसो फैफिनदों। मानोना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आयै। मोजां मोनग्रा मानसिया उल्थां फाल्थां खामानि मावो। सिख्ला समावबो थङालि बाङालि बोरायजों हाबा जानांबाय दा। आं हाबा जानो गोसो गैयामोन, गावआनो हाबा खालामना होबाय बां। आरो आं नोंनि खोथाखौ बोरै दानगारनो दे? ओमफ्राय आयै, आंहा बोरायजों गोजोननाय गैयाहाय संसार जानो। आं बोरायजों हाया। नांगौबा बुरै जासे नोंजोंनो थागोन आयै। दा मा साननांगौ जाखो? हिनजावनि फिसा न'आव फैनानै थाफैबाथाय बेसेबां गाज्रि होनो? मालायाव जियानो होना माने आयै, नों आंखौ अनबानो जाबायना? आयै, न'नि मानसिया न'नि मानसिजों अनलायलायोबा समाजजोंबो जुजिनो हायो। न'नि मानसिजों अनलायनायानो गैयाब्ला मालायजोंलाय सिख्रि मानसिजोंलाय मा जुजिनो दे आयै? नांगौबाथ' खथ' मानसिया रायखुमायो हौवा थैजानाय होननानै। सासे हौवाजों रायलायनाय नुबानो नोंखौ दाउट खालामो। नाथाय आंसो मिथिगौ नों बेसेबां मोजां मानसि आयै। बेलाय नंगौ। बेनिखायनो आयै, न'निजों न'नि दावराव जालायनाङा, मिथिबायना? जोंहाथ' रावबोआनो गैया, बिफाबो गैया। जों सानैजोंनो लोगो जालायनानै समाजनि मानसिजों जुजियाबा बोरै जानांगौ जाखो दे? आरो आं जा गोरोन्थि मावबाय साजाबो मोनखाबायना आयै। आरो बोराया फिसा दङ, फिसौ दङ, हिनजावबो दङ। आंलाय मानो थांबावनांगौ दे आयै? अब्लाबो हिनजावनि फिसा खेबसे हाबा जाखांबाथाय दागो थायो आरो हाबा जाखांनाय होननानै। दालाय नोंखौलाय सोर मोजां होनबावनो दे? आयै, मालाया जिखि होना मानो नों आंखौ बुजिबानो जाबायना? नों आंखौ अननानै बोजबना लाबानो आङो संसारखौनो नांला आयै। आयै, अननानै आंखौ गोरोन्थि दा बुजिना। गाव आंखौ रायबायल' थायो नालाय। आंनाबो मालाबा खर'आनो खामानि होआ। अब्लाबो आयै, आं नोंखौ जोबोद अनो। आं नोंनि खुसिनि थाखाय गोबां खामानि मावनो सानो। बेवहायनो माबा गाज्रिसो जानानै होयो। अन्नानै आंखौ निमाहा होदो दे आयै। अब्लाबो आं बदतमिज बोरायजों थांला आयै। मा खालामबाय थादोंहाय? आयो बाला, आइया दिनै आंखौ बुलायथारासैहाय। बेलेग दिनावबा आंखौ बुयोमोन माथो। थारमाने आइयाबो बुजिबायदां आरो। जियानो जादोला, आइयालाय आंखौ रागा जोंखागोन ना? गामिथिं एसे ओंखारलांनो र'। पावालि, टिउसन सार फैसिगोन, दे लेखाफोरा दिहुनहोलांदो। आरो मानसियालाय मा बुगानानै थाबाय थाखो? सोर मा होनखो? दासो माखौबा सोंदों। दासो नुखादोंबा नोंखौ बोराबनाय। मा जादों बुं? बुङा मानो? नोंनि थाखायनो लाजि फोनांजादों आंहा। आयौ, आंनि थाखायलाय सोर लाजि फोनांलायखो नोंखौलाय? फोनांदों आरो
लाजि फोनांग्रा मानसियानो जोबो नामा सरासति फुजा दखना गोदान बिनायखौ होआखै बिमानि दखना गाननानै थांदों होननानै आंखौ लाजि फोनांदों सोर सैमा फाख्रिनि फिसा बेलाय हा सोर बियो बिमानि दखना गानना थांनायखौ लाजि फोनांग्रा दङ आरो सोरबा गियान गैयै बिमा बिफानि फिसाफोर जागोन आरो बिमा बिफा गियान गैयैफोरनि फिसाफोरासो बेफोरबायदि देलाय बुंलाय सोरमोन बियो जोंलारि आरो सोर जानांगौ जाखो जोंलारियासो बिदि बुंदों नोंखौ औ बिमानि दखना गाननानै फैदों लासिं सिं होननानै बुंदों आयु सन्थुला आरो सोमस्रिनि फिसाया बिदिसो जाबाय आरो ना गावसोरनि गियानखौ होनो बावगारबाय फिसानो लासिं सिं आंहासो लाजि फोनांजाबाय आरो आइ नोंनि थाखाय बेखौनो लाजिबाय आरो मालाया जि होनो होनबायानो थाथोंना मालायालाय नोंखौ बिराद खोथा बुंबायानो थागोन बुंनो बाहानाल'सो नांगौ बिसोरनो मोजां दखना गानबाबो बुंगोन गोदान दखना गानबाबो बुंगोन बोराय दखना गानबाबो बुंगोन मानसिनि बुंनायानो जोबो नामा मानसियालाय मा मोजां खामानि मावबाबो एकदमबारे माइरंआव माइगाब बासिनाय बायदि बासिखागोन नों जेसेबांखि मोजां खामानि मावा मानो नोंनि खामानियाव माबा मोनसेबाबो माबा मोनसे गाज्रि दिहुनखाथारगोन मानसिया 100% नोंखौ मोजां होनजोबा नों मोजां खामानि मावबाबो 1% खौ गाज्रि नुखागोन बेनिखायनो मालाबा मानसिनि खोथा मथेबो सोलिजाया मिथिबाय थां लेखाफोरा दिहुननानै लाफैखा आयु सन्थुलानि फिसाजोआ एसेबां गाज्रि जाथारबाय आरो आच्छा दिनैबो सोरबा जरासे खारलायबाय माने सानसेयाव जरासेबाबो खारथारो माने हाबा जानाय हौवा हिनजावफोरा नै नोंसोरनाबो खारदों नङा होमबा औ आं जोबोद दुखु मोनदों आंनि हिनजावा दिनै आंनि फिसा सानैखौ गारनानै आंखौ गारनानै खारबाय আরে বেনাবো ফিসায়া খারবাই নামা হয় স্যার মোর মোটাটো বেলেগৰ মাইকি লৈ পেলাই পলাই গুচি গল মই এতিয়া কি কৰিম স্যার মোর মোটাই নাই এতিয়া মই কি কৰি খুৱাম মই মোর পোৱালি গেটাক আমাৰ বিয়াও আজি 15 বছৰে হল 15 বছৰ পিছত মোক এৰি থৈ গল আচ্ছা কাৰ লগত গৈছে অলপ জানানে একেতৰ মাইকিক লৈ গল হে औ सार आंनि हिनजावखौ लानानै खारबाय बिनि हौवाया बापरे औ आंनि हिनजावा बिनि हारसा हौवाजों खारबाय बेनिखायनो हायोब्ला निउसाव होदो आरो थाबैनो फैफिननो खावलायदो हे खोनासं जाय मानसिया नोंखौ खेबसे फोथाय खेबस' खालामो ना बे मानसिया आरोबाव फोथाय खेबस' खालामगोन नोंनाव निमाहा बिगोन नों निमाहा होगोन बिनि उनाव आरोबाव नोंखौनो थगायफिनगोन जेबो गेरेन्टि लाजाया मिथिबायना थगायनायाव जेबो गेरेन्टि थाया अब्ला माथो खालामबावनो आंनि फिसाखौ सोर नायगोन आंहा खामानियाव थांनांगौ आलाय थांगांनाय मानसिफोरखौ लाफिनो नामालै खर' देरो बेनिखायनो बे हिनजावखौनो लादोब्रा बे हारसा हिनजावखौ औ जोंनि हिनजावा हारसा हौवाजों खारदोंबा नोंबो हारसा हिनजावखौ लाबोनानै बर' खालामफैदोब्रा बेहाबो गथ' गथाय दं नोंहाबो गथ' गथाय दं बास जाबायना सानैजों रंजा खुसि रायजो जादोब्रा না কি কয় নবৌ মই বুজি পোৱা নাই আপুনি কি কৈছে মানে আপোনাৰো মোটা পলালে তেখেতৰো মাইকি পলালে সেইকাৰণে বিচাৰি নাথাকিবি আৰু দুটাও মিলিজুলি থাকিবি আৰু বিয়া পাতি পেলাই সমাজে কি কব মই যদি আকৌ বিয়া পাতে নবৌ আপোনাৰ মোটা টপি পলাই গুচি গল নহয় আপোনাক এৰি থৈ তেতিয়া আপোনালোকে দুয়ো বিয়া পাতিবি আৰু তেতিয়া আপোনাৰো মোটাটো জ্বলিব আৰু এখেতৰ মাইকিও জ্বলিব কথাটো গম পাই ना मा बुङो नोंथां नोंथांनि आइडियाखौ आं बांद्राय गाज्रि मोनासै सार बेखौनो खालामनोसै नामा दा हिनजावाथ' खारबाय जेब्ला बहाथो हिनजाव नागिरना मोनफिननांगौ जाखो आंलाय লাদেব্রা লাদে বেখনো লাদে আপোনাক বিয়া পাতিব মই ৰাজি আপুনি কি কয় ঠিক আছে দিয়ক হৈ গল ন এতিয়া বিয়া ঠিক আছে দুয়ো যাবি আৰু বিয়া পাতিবি আৰু মন্দিৰ চন্দিৰত গৈ गोजोननाय थाबाय सार नोंथांनिसिम आइडियाखौ होनायनि थाखाय धन्यबाद सार आपनालय एबारनिफ्राय बाथरिखौ सोलायना होनोसै आं खारनाय हौवा हिनजावफोरनि बाथरि होला आं बे खारजाग्राफोरनि हौवा हिनजावफोरजों हाबा जानायखौसो होनोसै आं दे अब्ला नोंथांमोना थांदो आं बाथरि फरायनोसै खुलुमबाय लाब्रा निउज चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो दिनैनि बाथरियानो जाहैबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंना मोनसे ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ हाबा जाखांनाय हौवा आरो हाबा जाखांनाय हिनजावफोरा खारगासिनो दङ बेखौ होबथानायनि राहायाथ' जेबो गैला बेखौ जों मिथिखाबाय नाथाय बे खारजाग्राफोरनि गोसो गोरबोआ बेसेबां खामलिदों बेसेबां दुखु जारलायाव गोलैदों बिसोरनि जुजाइनि अरखौ सोर लुखुमोरनानै होनो दैखौ बेनिखायनो जाय हिनजावा खारजादों बिनि हौवाया बै हिनजावनि खारजानाय हौवाजों ज' हाबा जाफिननांगौ खारजाग्राजों खारजाग्रानि हिनजावजों खारजाग्रानि हौवाजों ज' हाबा जालायनानै थालायनांगौ अनलायनांगौ बेनिखायनो आं आसाम सरकारखौ खावलायनो सानदों जे जाय हिनजाव हौवाफोरा खारदों बिसोरखौ खारनो होदो नाथाय खारजाग्रानि हौवा हिनजावफोराबो हाबा जालायनांगौ होननानै आं सरकारनिफ्राय गुरैयै आरज गाबो दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों
नोंथांखौ सासे आइजो लोगो हमनो फैदों। आइजो? थां थिनहर थाबैनो। सोर आइजो फैलायखोब्रा? ना साम' खिंखिरिसो? गुड इभिनिं सार। वाइला नोंसो? आच्छा बुं, मानो फैदों नोंलाय अफिसावलाय दिनैलाय? सार, आं मोनसे अजद दैखांनोसो फैदों। वाइला दिनैलाय मा डाइरेक्ट सार होनखोब्रा? आं दिनै नोंनि बिसि महरै फैयाखै, सासे नागरिक हिसाबैसो फैदों। वाइला आच्छा बुं, मा जादों नोंहा? आं अजद होनायनि सिगां सोंथि सोंनो फैदों। हाबा जाखानाय मानसिया खेबनै खेबथाम हाबा जानो मोनो ना मोना? सल'सवादा न'आव मावनो हायै खामानिखौ बेवहायसो फैबायना? अन्नानै सारा बुंबानो जाबाय, हाबा जानाय मानसिया खेबनै खेबथाम हाबा जाफिननो मोनो ना मोना? ओइ हांगोमोनदि, मा बोरखांखोब्रा? सार, आं दिनै आब्ला नारि जनता जानानैसो फैदों दे नोंथांनि सेराव। बेनिखायनो नोंथाङा आंनि कमप्लेनखौ लानांगौ आरो बिजिरनांगौ। बिजिरनाय खामानियाथ' कर्टआवसो, आंथ' कर्ट नङाना। अब्लाबो माखासे डिसिप्लिननि रुटिनफोरा नोंथांनि आखायावबो थायो नङा होमबा? अन्नानै बे हाबा जाखांनाय हौवा, हाबा जाखांनाय हिनजावफोरा बेलेग सिख्ला गोसो थोबावैफोरखौ होबथानो हागोन ना? सेसलै, न'आव मावनो हायै हाबाखौ अफिसावसो होख्लायफैमारबायलै। मानो होनोब्ला आंनाबो फिसाया हिनजाव गदाय लाहां लाहां जागासिनो दङ। बेखौ होबथानायनि राहाखौ आंनो हरदो दे। दाउ साला हांगोमोनदि, मा गोदाव सोरावब्रा? अन्नानै आंनो राहा लामा दिन्थिनानै होदो, जाहाथे आंनि हौवाया हिनजाव गदाय दा लाबोथों। जुदि अख्रा अख्रायैनो लाबोथारोब्ला आंबो हौवा गदाय लाबोनानै दोनफैनो हागोन ना हाया? माने न'खरसे न'आवनो हिनजावाबो हौवा गदाय आरो हौवायाबो हिनजाव गदाय बिदि साब्रैजों ज' जाजाय थानो मोनगोन ना मोना? जानला माला खोथा बुंफैबाय थानांलालै हांगोमोनदि, मिथिगौ ना? जानला माला खोथा बुङाखै आं सार। सासे आब्ला नारि हिसाबैसो नोंथांनि सेराव फैदों, आंनि दुखु सुखुखौ फोरमायथिदों। अन्नानै नोंथाङा आंनो माबोरैनो राहा लामाखौ दिन्थिदो, नङाब्ला मानिथो नोंलाय ओनसोलनि एमएलए? ओइ हांगोमोनदि, सना जिउ, हामालै हामा बेफोरबायदि बुंनो। बे अफिसआव मिथिबायना, न'नि जेंनाफोरखौ बेयाव सुस्रांनो हामालै। आं आंनि पार्सनेल जेंनाखौसो नोंथांनि सेराव लाबोदों सार। आं लाजिबायलै आं लाजिबाय। थांदो न'आव थांदो थां। आं नोंखौ दाहाय बेरायनो लानानै थांगोन, खोनाबाय? दिनै नोंजों आंजों मुभि नायगोन, बिनि उनावहाय रेस्टुरेन्टाव ओंखाम जागोन, शपिं खालामगोन, मिथिबाय? थां सना फिथर, थां न'आव थां। सना ना? खैला होनबाय थाग्रा दिनैलाय मानि सना जाखो? सनाब्रा आंनि सना। फै खेबसे खुदुमनि। है फाग्ला। दालाय मानो खारखोलै फाग्लि? साला अजद होफैलायोलै। मा जाबावगोनलै बे हांग्रिमोनदिजों? सानफा एफा इन्टेलिजेन्ट जालांनो हमबायथ' मानसिया। मोजांबो मोनगारगारदोंलां मानसिखौ। अब्लाबो साम' खिंख्रिनि खोथाखौ सानफ्लाङोना आं। बेसोरा साम' खिंख्रिया आंनि थाखायनो आलाय सिलाय जानांबायना। आरो नोंथांमोनाबो लाइक होनो बावगारथारबाय माथो। लाइक हो बुंथारिखाय। नायनोलाय माथो बिराद मानसियानो नायो, मोजां नंबाबो नङाबाबो। ओमफ्राय लाइक होलांनोलाय मानो बावो? लाइक 5,000 मानसियाल' लाइक होयो। 50,000, 60,000, 70,000नि गेजेराव बे 5,000खौ मोनब्ला मालाबा ज'नो पार्टि जाहोगोनलां। दे बुंबाय थानांगौ नामाब्रा? दे अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होब्रा। आरो भिडिअआ सर्ट जानायनि जाहोनखौ नोंथांमोननो खोन्थाना होबावनोसै। दुमफाव लोदोब बुसावा दासान्दि फुंनि 10टानिफ्राय मोनानि 5:30सिम खामानि मावगासिनो दं। बेनिखायनो बिथाङा दासान्दि भिडिअखौ लाबोनो हायाखै। बिथांना खामानियानो एरगासिनो दंलै, माथो बुंबावनो, दुखुथिया जिउ दुमफावनाबो। बेनिखायनो गोसोबायदि भिडिअ लाबोनो हाया। आच्छा भारत थाइबानि लारु सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दुमफाव बयजोंबो अनजाथावा फेब्रुवारि दाननिफ्राय एसे गोलावैनो भिडिअ लाबोगोन होननानै खोनानो मोन्दों। स' नोंथांमोना फेब्रुवारिसिम गुसुंबाबो नायनानै थाथ'दो, गोसोफोरखौ एसे फुस्लायनानै दोनथ'दो ना मा होननानै बुङो? दे अब्ला दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट एपिसोडआव गुसुङैबाबो लोगो मोनफिनगोन। बाय लाभ इउ सेंग्रा सिख्लाफोर, बोराय बुरैफोर।